जों गामि पलासगुरियाव शिबा टट'जों फैबाय नै नामायबोबाय गारि लालायनासो फैलायबावदों शिबजों खालदुदजों एकदमबारे जाय जौ बारा लोङो बेखौ सुखागोनदां सयथिबो नै मोसाबायबो एसे देग्लाय बैसागुआव एकदम फुरा समायना रमायना बिबारजों लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामना हो भिडिअखौ जाहाथे आं मोजां भिडिअ लाबोनो हायो रंजालि फोरबोखौ जोंनि गामियाव पलासगुरि गामियाव शिब बाबा फैदोंलै ओइ शिब बाबाया त्रिशुलखौनो बेसेबांबा गिदिर लानानै फैखादों खालदुरबो दङ लोगोसे खालदुरा हयनै मोसागासिनो नै गं दंलायोना खालदुरा लोगोफोर फट' खेबनांगौ र' खालदुरा नै जोबोर मोजां मोसायोलै जोंना खालदुरा देग्लायनि बैसागुआव फुरा रंजालि बैसागुखौ एखेबारे बरायबाय गाजा गोमजा बयबो नै जोंना शिब बाबाया देग्लायनि बैसागुआव जोंनि पलासगुरियाव फैथारदों